खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी। बर'नि दोरोङारि दामनाय देनायजों लोगोसे मोसानाय फोरोंथाय मावबादा बानजायदों सिफुं हारिमु आफादा। नांगौ बर' हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनायनि थांखिजों आमगुरि गोजौसिन गेजेर फरायसालियाव 15 साननि थाखाय बर'नि दोरोङारि दामनाय देनायजों लोगोसे मोसानाय फोरोंथाय मावबादा बानजायदों सिफुं हारिमु आफादा। दिनैनि बे हारिमु फोरोंथाय मावबादा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बेखेवना होयो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि डक्टर रेडियान नार्जारिया। लोगोसे बाहागो लाबावो आमगुरि गोजौसिन गेजेर फरायसालिनि गोरायुं आनन्द प्रकाश मुसाहारि, निसिमा दख'रा एबसुनि आफादगिरि फुलेन ब्रह्म आरो सिफुं हारिमु आफादनि आफादगिरि नन्दलाल बसुमतारिजों लोगोसे बड'सा दालाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोना। मख'नो गोनांदि सिफुं हारिमु आफादनि आफादगिरि नन्दलाल बसुमतारिया फोरमायनाय बायदिब्ला दिनै गिबि बेखेवजानाय सानाव माखासे गोसो गुदुं सोलोंसाफोरा बाहागो लाफैदों आरो अखानि थाखाय खायसे सोलोंसाफोरा बाहागो लानो हायाखै, नाथाय गोबां सोलोंसाफोरा सोलोंफैनो खौरां लाहरदों होननानै बिथाङा बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंथिबावदोंदि आमगुरि गोजौसिन गेजेर फरायसालिनि अनगायैबो गासै मोन 19 थावनिफोराव बेबादिनो बर'नि दोरोङारि दामनाय देनायजों लोगोसे मोसानाय फोरोंथाय मावबादा होनायनि थांखि लादों। बेनिनो माखासे बेखेवबाय आरो माखासे बेखेवनो दंबावो होननानै फोरमायथियो सिफुं हारिमु आफादनि आफादगिरि नन्दलाल बसुमतारिया। दिनै जि दुलाराय बर' फरायसा आफादा बुहुमाव जोंनि बर'फोरखौ गेरेमसा महर जि मोनसे दाफुंनांगौनि थाखाय बड'फाया सिमां नुलांनाय जि मोनसे थांखिमोन बेखौ जाफुंहोनांगौनि थाखाय गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन हाबाफारि लानाय जादों। बे समाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय जि निसिमा दख'रा एबसु बेनिनो जि मोनसे बड'सा दालाइ एबसु बेनि सिङाव थानाय दिनै जि मोनसे बड'सा दालाइ एबसु बे दालाइ एबसुनि बानजायनायाव दिनै नैबे आमगुरि हायार सेकेन्डारि जि मोनसे गोजौ फरायसालि बे गोजौसिन फरायसालियाव दिनै दिल्लीयाव थानाय जि मोनसे गभर्नमेन्ट अफ इन्डियानि संगीत नाटक एकाडेमि लोगोसे सिफुं हारिमु आफाद चिरां बे मोननैजों बानजायनायनि गेजेरजों आरो जोंनि जि बड'सा दालाइ एबसु बिथांमोननि मददजों दिनै नैबे बुब्लियाव दिनै नैबे गोजौसिन फरायसालियाव मोनसे जि दोरोङारि दामजु मोनसे बेयाव फोरोंथाय बादा बेखौ दिनै बेयाव बेखेवनाय जादों। लोगोसे आथिखालाव जि मोनसे ड्राग्स आरो गुबुन गुबुन थासारिफ्रा जोंनि फरायसाफोरखौ जि मोनसे नस्थ' खालामनो नागिरनाय बै बिथिंनिफ्राय जाहाथे बिथांमोनखौ जोङो रैखा खालामनो हायो बे बिथिं फारसेबो जोङो बिथांमोनखौ दिनै जोंनि थाखो खनायाव थाखोआव आरो जोंनि फरायनाय फारसे बिथांमोनखौ नांथाब होनानै जाहाथे जोंनि जि मोनसे मिशन क्वालिटि इडुकेसनखौ जागायनानै मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसनखौ जागायनानै दिनै फैयै फैयै थामथि खोलोबाव गुन गोनां सोलोंथाइनि जि मोनसे जांख्रिथाय बे जांख्रिथायनि जि मोनसे नोजोरजों जाहाथे गासैबो फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हायो आरो गोग्गो मोनसे जोङो समाज दानायनि थाखाय आरो जोंनि गेजेराव मोनसे फरायसाफोरनि गेजेराव कम्पिटिटिभ जि मोनसे माइन्ड बेखौ जाहाथे जों सोनानै होनो हायो जों बे फारसे जों नोजोर होनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसे दिनै जिहेतु नैबेयाव दोरोङारि दामजुखौ नैबे बड'सा दालाइ एबसुनि सिङाव दिनै बेखौ खुंफुंनाय जादों। जोङो नुदों जोंनि नैबे चिरांनि गुबुन गुबुन खना ओनसोलफ्राव दाबो गोबां ओनसोलफ्राव बेबायदि दोरोङारि दामजुनि जि मोनसे गोहोम बे गोहोमा जोबोरैनो खम। बेबायदिनो नैबे बड'सा दालाइ एबसुनि सिङाव थानाय गामिफ्राव नैबे ओनसोलाव नैबे जि मोनसे दोरोङारि दामजुनि जि मोनसे आंखालमोन दिनै जों आसा खालामदों नैबे दिनै जि मोनसे दोरोङारि दामजुनि जि मोनसे मावबादा बेयाव खुंबाय बेनि गेजेरजों जाहाथे नैबे ओनसोलाव गाबोन समफोर जोंनि जि मोनसे बर' गामिफ्राव जेरैबायदि मोनसे बर' गामि बायदि नुनांगौ आरो मोनफ्रोमबो न'खराव जाहाथे खाम सिफुं नैबे जथा सेरजा बेजों जाहाथे जोंनि गामिफ्रा महर गोनां फैयो आरो जोंनि जि गथ'फोर बे गथ'फोरनियाव जाहाथे मोनसे जि दामजुनि दोरोङारि दामनायनि जि मोनसे स्किल बे जाहाथे स्किला बिथांमोननियाव फैयो बे नोजोरजों जोङो दिनैहाय बे बिथिंखौ दिनै मावबादाखौ बेयाव बेखेवबाय। खुलुमबाय गिबियावनो सिफुं हारिमु आफाद जानानै साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम जों दिनै बे आमगुरि गोजौ फरायसालिनि जे न'ब्लां बेवहाय मोनसे हारिमुवारि मावबादा जों दिनै बेखेवदों।
बेवहाय जोङो 15 साननि मोनसे हारिमुवारि मावबादा जों लादों, जेरावहाय जोंनि बर'नि दोरोङारि दामजु खाम, सिफुं, सेरजा बेखौ दामनाय लोगोसे बागुरुम्बा मोसानाय बेफोर हाबाफारिखौ जोंनि बे मावबादानि गेजेरजों जों फोरोंनो होननानै बा मावफुंनानै जों आखायाव लादों। जों दिनै थारैनो बे हाबाफारिनि गिबि सान एबा बेखेवनाय सान जों बेखौ दिनै मावफुंबाय आरो जों दिनैनिफ्रायनो 15 साननि जि मावबादा जों बेखौ लांबाय थासिगोन। बेवहाय दिनै बेखौ जोंनि हाबाफारि बायदियै खमैबो 20निफ्राय 25सा लाइमोनफ्रा बाहागो लाफैदों आरो सुलुंनिफ्राय बा खौरां मोननाय बायदि माखासे लाइमोनफ्रा दिनै हथात अखा हानाय बा बोथोर गाज्रिनि थाखाय माखासे सफैनो हायाखै। बिथांमोना गाबोननिफ्राय बाहागो लाफैगोन होननानै फोरमायदों। 50निफ्राय 60सा लाइमोनफ्रा बाहागो लागोन होननानै जों बेवहाय खौरांखौ मोन्दों आरो बिथांमोननि बाहागो लानांगौ खोब गोनांथार होननानै आं सानो। बेनि अनगायै गुबुनफ्रावबो लानो जों देग्लाय सिफुं हारिमु आफाद हिसाबै जों गुबुन गुबुन जोंनि मिरु थावनिजों लोगोसे दालाइ आफादफोरनि थावनि आरो लोगोसे माखासे गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिफ्रावबो जों दिनै हाबाफारि जों लादों। दिनै बेनिनो गासै दासिमाव जों 17था थावनियाव हारिमु मावबादा जों चिरां जिल्लानि सिङावनो फोरोंनो होननानै जों थांखि लादों आरो बेनिनो माखासे मावबादाखौ जों दिनैसिमावहाय बेखेवबाय आरो साननैसो उनावहाय जों माखासे मावबादाखौ बेखेवनो होननानै जों आखायाव लादों।